Ile siklani kenapa siklaninya? Preman ni nak? Ile. Preman ni. Ile siklaninya bi jelasnya no amun ba? Ile boyo menang aneh bo danger kamberna. Breaking news. Wow. Nih comes back. Hello everyone, welcome back to the channel. This is Freedom Collection. Oमफ्राय दिनै आमथिसुवानि एसे बेरायनो होनना हायलायबाय आरोना जोङो हायलाय सासे दं लोगो दं ओमफ्राय बेजों आं फैबाय आरोना फिथाइ सामथाइ जाखावहैनो नामायदों जोङो मा दांनाय जागोन दा मिथिया जिखुनु बाव ओंखारबोबाय जोङो नायलांबाय थादो नोंथांमोना दा मिथिगोन आरोना मा सफैयो माने जास्ट ओंखारबोदोंल'सो आरो जोङो माने ओरैनो दिनै सानदे नालाय खामानि गैया जेबो बेखायनो न'आव थाबाय थानो बानानै आमथिसुवाखाय फिथाइ सामथाइ जाहैलाबायनोसै होननानै ओंखारबोबाय आरोना बे जाबाय माजबाद रड ओमफ्राय जों थांगासिनो बेयाव बाजार जायो नै बेयाव टार्निं बाजार होनो बेखौ बेयाव टार्निं बाजार जायो आरोना लकेल मैगं बिराद गोथाव मोनो बेयाव ओमफ्राय जोङो टाउनाव थांसै टाउनाव फिथाइ सामथाइ एसे बायना लांसै आरोना मा मोनो बे ससेयाव लामाया बिराद हामा जाबाय एक साइडथिंसो लानो गोनां जायो डाम्पार खारनानै इयाव डाम्पारफोरा माने ब्रेक गाफायनाय मानायजोंनो बिराद माबा जायो लड लानानै फैनाय जायोना डाम्पारफोरा ओमफ्राय बे लड लाना हायनायनि थाखायनो माने माबा जायो आरो इयाव हामा जाबाय थाबनो नायलांबाय थादो नोंथांमोना दायो माहा सफैयो लास्ट ससेयाव मिथिगोन माजबाद टाउन मोनफैबाय जोङो नायनोसै इयाव मा फिथाइ मोनो बेखौ लाना थांसै आरोना बेनो जोंना माजबाद टाउना फुङावहाय बारा दुखान मानसि गैया आरोना गरम साना मा हप्तासे अखा हाबाय थादोंमोन हप्तासे अखा हाबाय थानाय दायो सानदुं दुंबाय बिराद गरम ओमफ्राय गरमजोंनो मानसिफोरा बारा जेरावबो ओंखारनो हाया जादों आरोना ओमफ्राय दा इयाव मा फिथाइ मोनो नायनो र' आनारस फिथाइखौ मोनोबा लानोसै ब्रा इयाव आनारस दङ मोनसेयाव बेसेबां सोंदि र' जिन्दोब्रा Kurang, anaros gimana? Kom no hai. 30 টাকা লো দুইটা লম 30 টাকা লো দুইটা লম এই খোলাবাই আর এইটো কাজি কিমান কাজি 20 টাকা কেইটা দিছে 20 টাকার পাঁচটা যে 20 টাকার দিও Ebeng labobai goromni boriane bandlua obe मोनसे मोजां जागोन थाइबें लाबाय आनारस लाबाय ओमफ्राय दायो तरमुस लानांगौ दंखौ आरोना गरमथार तरमुस लागोनसै जोङो ओमफ्राय ओइ जलकियाथ' अलप देदासो किमान फुवा जलकिया फुवा 50 किबा এই 20 টাকার মান দিছ मान गरमावनो ट्रेन लामाखौ थेजालायबाय जोङो ओमफ्राय दा इयाव गरमाव थागासिनो दं गोलोमदै जाजोब्बाय एसि होआखै आरो जों ओमफ्राय दा थाव गैया गारिया जोंना एसि होनो हानायनि अकाद गैया दायो खारनायावल'सो होनो हायो जोङो एसि लाखिनायाव होनो हाया माने दुखिया मानसिना जोङो एसि होनानै थाबाय थानो हाया जबलेस मानसि जोङो जागोन र' सानसे उनाव माहाजोन जाबा एसिखौ सानसे होनानै गारिखौबो सानसे स्टार्ट खालामनानै माबा दिनबाय थानो हानायनि अकाद जागोन जोंबो दायो नेथ'गासिनो र' खेवनायसिम थाव सोखांबाय जोङो थाव सोखांनानै ओमफ्रायो थांगासिनो दायो जोङो मा गामिथिं होलांगासिनो आरो नायसोरबा गामि सिंसो थांदों जोङो बरियानो मा होनो मेन हाइरडथिं थाङासै जोङो गामि सिं होलांगासिनो आरो माने बेरायदों आरो जोङो ना ओमफ्राय जोङो दायो बायबावनांगौ दङ थाइजौ बायनांगौ दङ ओमफ्राय तरमुस बायबावनांगौ दङ आरो थाइजौजों तरमुसजों बायनानै जोङो जाहैनोसै आरो दायो रेस्टुरेन्टाव ओमफ्राय दा जाथावनाय मानायफोरखौ नायलांबाय थादों आरोना आरो गरमथारबो दा गोसो जायोबा जों भैरबखुन्दबो सहैनो हानायसो गरमनि एसे बियारफोर लोंनो लुगैयोना गरमथाराव गोसो जायोबा दा भैरबखुन्दबो सहैनो हागौ आरोना नायनो हागोन दुब्लि बरियानो बरिया जायगा
मोनसे हरलाय ना जाने क्या हो गया बरिया nih आं मावो bosan oke मोनसिगोन जोङो एकदम गोदाव सोराव फैयै जोङो नै गेलादिल मोनफैबाय गेम्स रिलाहानियाव मोनलायलायबाय जोङो ओमफ्राय दायो थांगासिनो आरोना मा सहैगोन दायो बुंनो हाया गरमजों लोगोसे उदालगुरिबो सहैनो हानाय हयथ' टंलाबो सहैनो हानाय हयथ' ट्रि हाउसबो सहैनो हानाय हयथ' भैरबखुन्दबो सहैनो हानाय दा गोसोआ मारसिम लाङो बिथिं थांसै आरो गरम थान्दा बोथोरा एसे बेरायनो लुबैदों दिनै नायनोसै मा जायो समनि थिननायाव माथिं लाङो नायलांबाय था नोंथांमोना इन्टारेस्ट जागोन आरोना जाखावनाय भिडिअ गोसोनि सान नोंना चेनेला मा जाखो चेनेला थिगानो खिन्थु भिडिअ बनायनाय जायाखै आरोना आदसा भिडिअ बनायबानो जानोसै जेबो प्रब्लेम जायाखै होबाय थाब्रा होनायानो जाया बेसेबां डलार जाखोमोनलाय लास्ट नायमोन डलारा $60 दं बारा दं 65 बिजाबो डेन्जारसो सिं डेन्जार डलार खामाय बारा दोङो भिडिअफोर बनायनाय जाया भिउसानो बारा जाया भिउस गैयाबा बाखायोला सिनाय मोनखायो आरो जेनेबा भिडिअ होबाय थानो आरो मोजां बनायनाय जाया आरो मेनानो इउटुबाव भिउसासो माबा फैयो जेसांनो भिउस जायो एसांनो एड मोनो बे एडआसो जोंनि थाखाय फैसा आरोना थाइसे थाइनै खिन्थु लाजिना थाबाबो जाया नालाय बानायबाय थाबासो जायो बेखायनो बानायसाबो आरोना आंबो नोंथांमोना सापर्ट होबाय थायोबा खिन्थु बरिया बानायबाय थागोन माने केमेरानि सिगाङाव ओंखारनोबो लाजियो खिन्थु केमेरायानो जोंनि फैसा जायोना मालाबा समाव केमेरायाव ओंखारनाया जोंनि थाखाय फैसा बेखायनो बानायनो गोनां जायो आरोना जन'फोरनिखौ नायनो नागिरालै जोंनि बेबो मोनसे खोथा सेंग्राफोरनिखौ नायनो बारा सिख्ला लानानै बानायबासो जानांसिगोन आरो सिख्लाफोरनिया ना गोदानबाबो बिराद नायमारो सिख्लाफोरनिखौ एसे फट' ड्रेस गाननानै बानायग्राफोरनिखौ नायलाय माबायदि नायगोन आरो भाइरेल जानायफोरखौ बांसिन नायोना बिदि ब्लगिंफोरखौ बाराद्राय इन्ट्रेस्ट नाङा मानसिफोरा नायो बेखायनो सेंग्राफोरनिया भिउस जायो खिन्थु सिख्लाफोर जानो नागिरा बेनिखायनो निजेरा ओंखारसोदोंना सिख्लाफोरनिखौल' नायो नालाय बेखायनो निजेराफोरखौ ओंखारनाय बिराद मानसि जाबाय बेखायनो नोंथांमोना सेंग्राफोरनिखौबो नायनांगौब्रा सिख्लाफोराबो ना होमबानासो जोंबो बानायनो इन्ट्रेस्ट नांगोन गासैबो सापर्ट होलायबाय थानांगौब्रा सिख्लाफोर नायदोंबा आं सिख्ला होननानै कमेन्ट खालामलाय दायो आंनि भिडिअ टिकेट मोनबाय जोङो नै ओमफ्राय इयाव मोनसे बिराद बरिया दलं दङ आरोना गोबाव जाबाय आगोलनि भिडिअफोरावबो नुखांबाय बे दलंखौ आरो भिउसखौ बरिया नाङो आरोना बे दलंनिखौ बरिया फाय गाजा नाङो माने इयाव पुलिसबो बिराद चेकिं थायो दाख्लैबो आंखौ लोगो मोनदोंमोन ओमफ्राय हमथाना लाखिबावबाय लाखिनायाव खिथाना होबाय ड्राइभिं खिथाना होबाय बिदि हरबाय आरोना बरिया भिउसखा नि वाव आइथिंनिफ्राय हायनाया बांसिन मोजांसिन नुयो आइथिंनिफ्रायसो आदसा दायो जोङो माबा सफैबाय रौता टाउन सफैबाय आरोना ओमफ्राय जोङो दा रौता टाउनाव मोननैसो बुस्थु बायनो नामायदों तरमुज ओमफ्रायो थाइजौ तरमुजखौनो लामा नागिरबोबाय मोनाखै आरोना टाउनाव हनै इथिं सिख्ला सासे दङ আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে দেন खनसे जि नायहरदों आरो सिख्लाखौ होननायखाय बरिया नै इथिं उदालगुरि लाइनथिं थांसै जोङो इथिं थांबा स्टेसन मोनो इथिं थांबा गुवाहाटि मोनो आरोना ओमफ्राय जोंनि उनथिं तेजपुर थाबोबाय ओमफ्राय जों इथिं दोङो नै तरमुज नागिरदों जोङो थाइजौ तरमुज नैथिं थाइजौ दङमोन बै खान्थाल गरमाव जायो नामा तरमुजखौनो नागिरबाखै ए माहाबा सायहाफ्राव माहाबा जों इयाव दा गारिखौ दोनथ'नानै तरमुज ओमफ्राय थाइजौ नागिरनोसै आरोना थाइजौ मोजांनो बे सायहाव दोनदोब्रा बरिया फाइनालि जोङो दायो माने बेलेगाव थाङासै आरोना गरम मोननायखाय भैरबखुन्दआवनो जोङो एसे फैबाय ओमफ्राय दा दसेनि उनाव उन्दुगासिनो आरोना जोंहा सहैसिगोनानो ओमफ्राय दा माने मोनसे बुस्थुखौ मोनासै आरोना जाय बुस्थुखौ नागिरदोंमोन बे बुस्थुखौनो मोनासै ओमफ्राय दायो थांगासिनो आरोना भैरबखुन्द रड
बासखौ अभारटेक खालामबावबाय जोंना सासेया ओमफ्राय माने ओरैबायदि माबा जायो स्पिड ब्रेकार दङ आरोना बिथिंनि लामाखौ आं बिराद फैनो बायो स्पिड ब्रेकार जेव जेव थायो आरोना बिनि थाखायनो फैनो बायो आङो बाइक सालायबाथ' माने आधा घन्टायाव भैरबकुन्द सहैनो लामाखौ 1 घन्टा नांगौ जायो आरोना मा होनो 1 किल'मिटारबो गोजान जाया मोनसे स्पिड ब्रेकार होनाया डेन्जार स्पिड ब्रेकार दं फाइनालि जोङो भैरबकुन्द सफैबाय नै बरिया नांदों जायगाखौ Fighting Bhutan, fighting Arunachal, that is Assam. I think main dolong gedan cing. सफैबाय आरोना भैरबकुन्द सफैबाय ओमफ्राय दायो एथिं बरिया जायगाया माबादों आरोना दैया साफा जाबाय जों दायो दसेनि उनाव दुगैगोन आरोना ओमफ्रायो जोंजों लोगोसे फैदों साफा सिख्लाफोर सानैसो हायदों ओमफ्राय दायो जोङो दुगैगोन दैयानो बरिया दा जागोन जानाया इयो माने बियो भुटाननि दै आरोना ओमफ्राय बैयो अरुणाचलनि दै माने आइथिं थाङोमोननो आगोलो दैया ओमफ्राय दा आइथिं जावनानै लाबोबाय आरोना आइथिं लाबोबाय ओमफ्राय दा आइथिं दं दलं कुल ना बोथोरा बरिया बार नाङो ना हेभि नांखायो आरोना बारफोरा खिथाखांबाय आं नै बियो भुटान आरो बे दैया भुटाननि राजानि हासुनानै हरनाय नै बिथिं अरुणाचलनि राजानि हासुनानै हरनाय ओमफ्राय बिथिं आसामाव सब थांजोबो आरोना जोङो दुगैयो ओमफ्राय दा जोङो ओइ ससेथिं दुगैनो गोनां जायो आरोना ओमफ्राय बै एरियाया भुटान ना SSB माबा अरुणाचल गोलैलै बै SSB केमा अरुणाचल नैबे ना बै हाजोआ माने नैबे बुस्थुआ माबा आरोना आच्छा ओइथिं मोनसे दखान खालामदों बे दखान खालामनायखौ नायनो थांनो नामायदों जोङो ओरैबायदि मानसि आरोना दिनै सानडेआव डेन्जार मानसि जाखायो ओमफ्राय ओइयाव दखान खालामदों आरोना SSB केम्प खाथियाव दखान खालामदों वाव सिख्लाफोर नायनोबा नै ओइथिं सेंग्राफोर दं नै इथिं सेंग्राफोर नै MP लालायलायना दोङो सोरबा नै आरो इसां मानसि नायनो दखाना ओइ माथो वाइन शपआनो खालामस्राबायदां गोदोर वाइन शपआनो खालामबायदां बे CSK वाइन शपआनो खालामबाय नामा ओइथिंनिफ्राय ना नुगोन दाथ'लाय वाव जाव दानाबा वाइन शपआनो खालामबाय लोंग्राफोरा माहानिफ्राय मोनबावगोन दा जोंनो दायो एलाय सिख्लानि खामारबाय सिख्लानिया इले सिख्लानिया बे लास्टनिया नङामोन होनबा अरानो खालामजोब्बाय आरोना भैरबकुन्दखौ दिनै माने दाबाफोरानो सेस खालामजोब्बाय अर खोमोरग्रा फैदो फाइनालि जोङो आनारस फिथाइ जानो भैरबकुन्द जायगाखौ नागिरना मोनफैबाय आरोना माने जोङो बेलेगाव थाङासै आरोना थांनानै ओमफ्राय दा बेयाव बेसां 100 गाहाम लाय 50 लाया 50 लाबानो जायो मा खालामनोब्ला बिसोरखौ सोला जालायबाय बोरै 100 गाहाम लायो पार्किं आन्थाखौनो जेबो माबायानो गैया नङाबा मोजां बानायबानो जायो नोंसोर दुगैगोन दा ना
So guys, जोङो माने जाय बुस्थुखौ जानो होननानै लाबोदोंमोन बे बुस्थुखौ जोङो रेडि खालामजोब्बाय ओमफ्राय नै बिथिं आनारस दं नैथिं थाइजौ दं नैथिं प्लाम दं ओमफ्रायो नैयाव मा दंमोनलाय एतियाव थाइजौ हानाय दं नैथिं माबा दं मा होनोमोनलाय साना दं बिसोरो एसे गरम मोननायनि गंनैल' लाबोदों आरोना बेखौ आंल'सो लोंगोन बेथिं थाइबें दङ ओमफ्राय बेदरखौ नायगासिनो बेदरा नैयाव दङ आरोना बेदरा नैयाव दं वाव याम्मी बेदरा नैयाव दङ ओमफ्रायो आङो इथिं दङ ओमफ्रायो दायो जोङो दसेनि उनाव जानोसै जाखांनायनि उनाव दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोमोन आरोना माने जानाय आमथिसुवा फोरबोनि थाखाय आङो फैनानै जाबाय आरोना माखासे फिथाइ सामथाइ जानाय फोरबो हिसाबै मानियो नालाय दा फिथाइ सामथाइखौ जोङो जानो होननानै बेयाव फैबाय आरोना भैरबखुन्द बरिया लकेसना फैबाय थायो खिन्थु आं भैरबखुन्दनि बागै बिराद बुंबाय ओमफ्राय खिन्थु आं दायो बुंला ओमफ्राय दायो लकेसना बरिया जाना दङ आरोना दलं गोदान जानाय दलङा इथिं बरिया जाबाय अरुणाचल थांग्रा लामा ओमफ्राय दायो इथिं टावां सावां थांनो हागोन आरोना इथिं थांनो गोसोबा नै बिथिं टावां थांनो हागोन ओमफ्राय नै इथिं हायनानै इथिं भैरबखुन्द सब बरिया आरो फेमिलि सोरबाफोर फेमिलिफोर दंफैयो बिराद बरियानो ओमफ्राय नै इथिं बरिया जायगा दङ आरोना ओमफ्राय दा आङो नैथिं दं जोंना गारिया जों माल बुस्थुफोरखौ लाबोदोंमोन ओमफ्राय दा नैयावनो जोङो जानोसै जाखांनायनि उनाव थांनानै दसे इन्जय खालामनानै थांसै आरोना नोंथांमोना जि दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आमथिसुवा फोरबोनि बयनिसिमबो गासैबो गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना